खायलायसिनो तिप्रासा थांजांलायसिनो नंगौ जागा मिटिं खायथां फायजागां तिप्रा मथा खायफोरो तिप्रा मथा खलायै तिप्रासानो थांजा खलायसिनानि थुमलायगा जों पुइला तामुखा पुइला जाति उलो पार्टी हनि जों जिरलायखा मुजो तो तंग हा पुइला जाति उलो पार्टी जों पुइला जाति थुमलायगोना आबुन पर पार्टी नांगे खायनि नायाखै खाया नै जों पुइला जाति उलो पार्टी हनि नखलायखा गोसा गुबुर कर्म खखारां तांलायसिनि जों थांजांलायसिनि जों थांजांखा आबुन पर 19 दिन बाइगले खलायलायखा सारा त्रिपुरा गनांगै नरक फेसबुक रको नायने दे यूट्यूब रको नायने दे सिरा फुंगो नखो गांगाय सुट कसम कानि नखो सुट फुदुलु दुलु सारिकनि फटो रिरि गांगाय आनि बसा सुंगु आनि बसा ते जीवन कापुर 3 बছर 3.5 बছर फटो रिरि गांगाय बसिनिया मामा को साबो सेंगारि फुरजा यां मकलबरि फुरजा हादुलिनि दुफुं दुफुं हादुलि बदलै चावै यां आईपीएफ तिरो गरम सीपीआईएम रो गरम केबो नखर गया 20 जन 25 जन 30 जन खाय सारा त्रिपुरा उरि उरि तिप्रासानो थांजा खायनि बगै बुवाब्लानि बिसिमथि चिरिखा आबन पर थांजा तुरुक फायगा फायमां तामुका नेतारक हाबलायबाय लुबि नेतारक जों एनजीओ खलायलायसिना इनि तिप्रा मथानो एनजीओ खलायगे कोनो पार्टी में दंलिया नै एनजीओ तंफ्रु बांगर मिटिं खायथां फायजागो जागावो नर मुजुगा तंगरि सामिया जापर मिटिं खबजंनाय बाक्सा बरं मुजु दं जों एनजीओ खलायलायसिना इनै पार्टी फटो खलायलायलिया फायलायगा दफारम थांनानै बागै एनजीओ खलायनानै फायमानि पराव गाय 2021 नि 5 तारिख फेब्रुवारि मासाव गाय टिकिलिया नेतारक जों बुटसिमा बासानाय नरक थांजा दंदे जों तिप्रा सारक माननाय नि साव दो पार्टी सिमा खलायलायसिना इन साव पुइला जातिउलो पार्टी सामानि करिखा ताबो पार्टी सिमा खलायलायग्रा नै 2021 नि 5 तारिख फेब्रुवारि मासाव आगरतलानि मालमचनि बासो तिप्रा मथारो पार्टी घोषणा खायरि रिखा पार्टी घोषणा खायमानि परेओ आ पार्टीनि सिम्बल तामौनाय तिप्रा मथानि पार्टीनि सिम्बल ताम साइजमान र आंद्रस यदा हा साइजमान एको बाक्सा मुइतु मयता yang nahi to mabagai आंद्रस एयो आंद्रस सिना आनि बागाननि तलानि आं बाय थांग रिखा महाराज ओ आंद्रस सिना रिखा के चाउ आंद्रस नो गाके तुइरिना नांगिया जपनासो खायना नांगिया जाबार फाके हगै रिखा चाउ नै आंद्रस सिना रि ओइरि रिखा दाग बाक्सा बरो रखिलायो इ को परितोस लुबि टिकेट नि बागै लुब नांगिन बीजेपीओ हाबै क्या रांमानना बागै हाबै क्या नै लायो नर ताबुक सान जरा तिप्रा मथा आं थाइ साउ एनजीओ नि सिमि पुइला जाति उलो पार्टी सिमि चेंगि फेमानि नर आनो टिकेट छानमाने नुदे नुखा जे मोबाइल नाइ दंनाय रक नर नुदे नुखा साला कुनो दिन फाना टिकेट छाइने कुना ब्लेना फियाबा नवर तिप्रा मथानि नै मीटिंग खाइ पाइनाय नेता रकनो बाक्सा गाड़ी उकलो मकल कथा टिकेट रेखै पेपर लगे नै सिरिक मार नर नुखना तिप्रा मथानि नेता रकनो सुनुखना र थानाय असेंबली इलेक्शन नर मुजुदा दं ताबुक तिप्रा दफा थांजा नै नेता गाड़ी उकलो मकल कसा के टिकेट माने के बेजां नै नि राजबारियाव थांजा फियाबा आं सानजा करै नर परितुस देबर माने टिकेट छानमा नुगियाखो फियाबा ताबुक तिप्रा मथाव दंनाय आ तिप्रासा थांजा नै नेता रकनो नर लुखा गोबां मा नेता रक टिकेट मायाखाय राजबारियाव फाजि जाय थिनै हिलायका गोबां मा नेता रक टिकेट मायाखाय इंडिपेंडेंट बासा नै नै ओ 2023 आव बाक्सा इंडिपेंडेंट बासाखा फियाबा बासायाखौ ताबो नाइ नाइखा पुइला जाति उलो पार्टी सिनो ताबुक तिप्रासा थांजा सि हिनु गाय बाहायके ताबु वानसा फाइ थांजां फाइ हा ताबुक तिप्रा मथा बाहायके वानसा फाइ ताबुक तिप्रा मथा बाहायके थुरुकसा फाइ ताबुक तिप्रा मथा बाहायके मणिपुरी फाइ जों बरक फाइमन सिने आपत्ति करै फियाबा चेंग्रा ता सादे तांनि तिप्रासा थांजां सादे तैबानो ताबु वानसानो जॉइनिंग ना हाबा ठीक या हा तिप्रा मथा नर ताबु नाइनिला गोबां मा वानसा फाइजे दा गोबां मा थुरुकसा सेंगारे कलक खाय एरे सासा खरो जइताय रिबु आमरो तिप्रा मथा को राम रिबु ओ बुबागरा रंलिप कोया आइराम नि चिगलाय तो लायखाबला ताबु ngangkai tabuk puila jati ulo party mane serai nuja kenabelana tabuk nge borong utama puila party si khalegera naku jati ulo se siapa nanggara siteng tipra len geta tipra lana abo buro tawatheng sini tipoceng raja sanya lagena sini rajana to jotona hamjago fiaba o rajana bung phalei bini se tebo guna raja si salai to laibai su MLA MDC laibai neta salai bai rajana sung jotona khairo ठीक है राजाना सं हामजागो होने खायरो गरि ताम खायनाय बिनि नगियो तंले लुबि बरर नना आनो थको गय तंगै जों बाहायके बरबाय तंसेनै साला हा
ঠিক আছে বরক সাও जोंनो ও সিপিএম নে আমলো গরিবের সরকার নে পকরক দাও গরিব শ্রম হাইকেন তাবু ও তিপ্রা দফানি ও তিপ্রাসা থানচা नै नेतार तामसा अनरक थानचा तंदे तिप्रासा थानचा तंदे जों माननाय नि साव क कुबुनु साइ दं जों तिप्रासारखौ बुजिलाय जाया बरक सायदिबा न थानचा तंदे जों माननाय ना नेतार सायदिबा कुबुइ सासानो जों तिप्रासारक थानचा तंगो जोंबो थानचा आंबो थानचांखो आं नों जों थानचांखा बरक एमडीसी एमएलए मांखा नरक थानचा तंदे जों माननाय नि बरक साका बरक जों जतनो थानचां लायखा एमडीसी माने बरो तिप्रासानि मानताय सकले दुर्नि कक्षिको एमडीसी नि वेतन आगि 32,000 34,000 तक माने वाइसबे लाख नि ऊपर वेतन बारिना लायखा हा के बरक चेंग्रा सायाबले ना नरक थानचा तंदे जों माननाय नि बरक सा माने जों थानचा तंगो बरक मानखाना बले हाय ना हा एडीसी नरक थानचा तंदे जों माननाय एडीसी आसुगि रिगादि एडीसी सरकारा आसुगि रिगाखै पूरा तिप्रासानि हामारि खलायनाय सागराका तिप्रासानि हामक्राय खलायनाय एडीसी पुलिस नाहानाय लाथाबाय फानजे पुलिस रिनाय तिनि आं मालिया तिनि अकरा चाकरां थांबाय नरक बयस नाव नरक माया फानो नंनि बुसाबुतै नंनि बातिजा नंनि बागिना खरकसा जदि नरनि एडीसी नि पुलिस मांखाय नरक खुसिंगला खामैया दा आंबो खुसिं खामो बोले फियाबा बिको एडीसी पुलिस आबोन परेव साबजेक्ट डिउपि नि चाकरि नाना ने इंटरव्यू ना जावखा 29,000 30,000 बेकार चराय रक 500 टाका के बैंक ड्राफ्ट तानै इंटरव्यू इनन बगे ड्राफ्ट तान लायबे हा आ 30,000 बरक नि 500 टाका खाय रां एडीसी सरकार चाइखिबका फियाबा प्रश्न फाललाई लिक आउट दंगै चाकरि त नाना नि दुर्नि कक इंटरव्यू पन्तसे मारिलिया सिन्ति प्रसार बसके बिरमान फनाका ताइ बस ठकक सिनाय आमा हाइके ठकक मांगले ताबले तिप्रासा थानचा होननाय माले ओमा कयेकदिन सिगां नुकमानि नंनि सलेन्डाराव दिबो थांजाक वानसाराव बथाइ तिप्रा माथ जइन खैजाक बरकसे बिसि चिरिक लायजाक मिया नुखा दुमासराव मिसिल चलि दङ स्लोगान चलि दङ यांखे तिप्रासा थानचा होनो तांनि नों बांला बे आरो स्लोगान दिनानि नांखा हा तांनि बांला बे स्लोगान दिनानि नांखा जों तिप्रासाराव बीजेपी खाइतिके हाइके मा बांगाली एजे नों थाका हनिसौ जों तो बांगाली तिप्रासानि खागिया कोबले ना भारतीय जनता पार्टी भारतनि जनतानि पार्टी जत जनतानि पार्टी जत जातिनो समान के नायो हाय दाना जों तो जगाव खाली तिप्रासा हनै ओ आमरा बांगाली दल लग बाहायनो आमरा बांगाली को जिंदाबाद नि चिरिगि तो आ आमरा बांगाली को जिंदाबाद मन जगाव नों तिप्राजो आरो थांगै जदिना आमरा बांगाली जिंदाबाद के खाखापिनो हा खाखापिनो सागदे खाखापिनो जदि नर तंनाय नरक अ जागा तिप्रासा तंनाय रक इको तिप्राजा तंनाय नेत्री आरो आसुगु याकुलरि तंनाय आमरा बांगाली को जिंदाबाद नि चिरि खाखै बन बाहायमा तंना नरक हा खापि यांनाय बोले ना खादा खापिया अ खापि जागो बरकम बगै सिरिंगे तो हेंके ताबुक ओ आन्सारक जदि न फायै तिप्रासा थानचा हनि चिरि खाय अब खादा खापिया ना बोले ना कोनो दिन ओ ताबो वानसा थुरुपसा जे फाइने र तिप्राम थन बुद्रि नै हैता जीवन बुद्रिया बर ओ जागा नन निनि बखरक साकाव समरि उ चाननि बगै फायो हेके न ताम तिप्रासा थानचा नि ठगकै दंखाबा हा आं नायनै माने उको कय दिन सगा और मइना माने सलेन्तानि वानसारक जे जइन खैनै र तिप्राम थावो निनि उ 82 मेलि जइन खैनै र बरक सिन नेता हेके न तांगै तिप्रासानि साकाव तेसा वानसार नेता सनाम फाइकेबा तिप्रासा थानचा तंनाय थाबाबा हा हंगे ता थकक दी अब पार्टी सिमिन सादी आरो जातिनि कक ता सासिदी पार्टीनि कक सासिदी हायदा आया हायदों ना बले ना पार्टी हंगे पार्टी भारतीय जनता पार्टी खाइमा के खाइदी আমরা সব জাতিनि লয়া চলিनि सादी আমরা বাঙালি को जिंदाबाद কইও না तिप्रासा थानचा কইও না যদি রাজনীতির করার ইচ্ছা থাকে রাজনীতির খাইনের ইচ্ছা দङ गाय नों जातिनि ककनो ता सादी जातिनो नों ता सकले दी नरक थानचा तंदि जों माननाय नि सावो जों ताम खाइया और कबांमा अनि माइक बुखरं खनाय तंनाय बरक नरक बरकनो सुनिनाय दि तिनि जदिनो साका गाय तिनि बरक बीजेपी सी नं बीजेपी बेताम मान खानि सिगां गाय बीजेपी बे तिप्रा मथा एक यदि बाहनि सुंदि हा जों वालाय लाभ करि बाबारे सादि जों पारा तंनाय रक वालाय लाभ करि बीजेपी बे तिप्रा मथा एक सिबलानि सादि बाहाय के एक गेबा निनि ताबु राज्य सरकार चलगुइ तो साबो बीजेपी आईपीएफटी तिप्रा मथा सरकार एक नंबर 2 नंबर के तामो निनि थानाय
MP election puro khoroksa tipra mothani borok andro sino budrui MP sramani tode tong sadi ha tipra mothani borok bojaga budri MP election no BJP budri ada ha BJP mas bud mari bole hengkai tangai sino ke segagai tone borok hengkai tipra mothani borok no se BJP bud basari woi bud jiti di woi nini anis MP senamui toni ru hengkai sung tangi o sadharan tipra sar walai tong ni BJP motha hlai ha